BPFआ पृथ्वीराज नारायण देव मेसखौ केन्डिडेट होयोब्ला बिराद गिदिर समस्या जागोन। पृथ्वीराज नारायण देवखौ माने BPFआ केन्डिडेट होनो नाङा, बे बिराद गिदिर समस्या जागोन। BPF बायदि गिदिर राजनीति हान्जानि एमपिनि केन्डिडेट लिस्टआव पृथ्वीराज नारायण देव मेसआ फैदों, बियो मोनसे सोमोनांथाव जादों। बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे BPF बादि एफा गिदिर माने राजनीति हान्जानि एमपि केन्डिडेटनि फैनाय लिस्टआव बे फैदों, बे सोमोनांथाव जादों। माबे केपासिटिजों बियो बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै। पृथ्वीराज नारायण देव मेसआनो हाग्रामा महिलारिखौ केस होदोंमोन। BPFनि एमपि केन्डिडेट लिस्टआव बियो फैनाया BPF हान्जायाव थानाय कर्मीफोरनि गोसोखौ दुखु मोनहोदों। जाय ट्राइबेल नङा, बे मानसिया बोरैहाय गिदिर राजनीति केन्डिडेट पेनेल लिस्टआव फैनो हाखो, बेखौ बयबो दुखु मोनदों। ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला बेखौ केन्सेल खालामनांगौ आरो बेबायदिनो नब कुमार सरनियाखौ फेजेननो हाबाय। बेखौ एमपिनि केन्डिडेट सोहोआखै। बेबायदिनो आरोबाव पृथ्वीराज नारायण देव मेस मोनबायदि मानसिया फैबावोब्ला नब सरनिया बायदि प्रब्लेमा फैबावगोन आरो जों गोबां जुजिनो गोनां जाबावगोन। जों दाबो गोख्रोङै दङ आरो जों बे लेभेलसिम फैहोआ। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बेथ' समस्या जागोन। बेखौ केन्डिडेट होयोब्ला पृथ्वीराज नारायण देवखौ माने BPFआ केन्डिडेट होनो नाङा, बे बिराद गिदिर समस्या जागोन। आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा। दा जिनिसा बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे BPF बादि एफा गिदिर माने राजनीति हान्जानि एमपि केन्डिडेटनि फैनाय लिस्टआव बे फैदों, बे सोमोनांथाव जादों। बे फैनो नाङामोन। दा माबे केपासिटिजों बे बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै। दा अबयसे राजनीति दलफ्रा गावबागाव केन्डिडेटखौ गावबागाव सायख'यो, सोर केन्डिडेट जागोन सोर केन्डिडेट जाया दरखास्त बयबो होनो हायो, बयबो होगोन। खिन्थु बिदि होननानै जे माबाया मा होनो पृथ्वीराज नारायण देवआ जे बे केन्डिडेटनि एप्लाइ खालामगोन, बे आसुरित जादों। बेखौ बे खालामनो नाङामोन। आरो जाय पृथ्वीराज नारायण देवआ बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों, करापसन खालामदों मादों होननानै BTC नेगेटिभबो केस होदों। दा बे हिसाबै बे जुदि केन्डिडेट बिदों, बे केन्डिडेट बिनाया जथेस्थ' BPF हान्जानि जायनाखि कर्मीफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों, गोसोआव मोनसे माने गोसो बायनाय लाबोदों। आरो बेल' नङा, जाय मानसिफ्रा BPF हान्जानि बाहेरायाव थानाय मानसिफोर दङ, बर'फोर एन्टायार बर'फोर, गुबुन दलनि मानसिफोर, बे गुबुन दलनि मानसिफ्राबो दुखु मोनदों। बेबायदि सासे मानसिया बोरैहाय जाय ट्राइबेल नङा, बे ट्राइबेल नङि मानसिया बोरैहाय माने मोनसे एफा गिदिर राजनीति दलनि केन्डिडेट माने पेनेल लिस्टआव फैनो हायो, बेखौ बयबो दुखु मोनदों। दा जोंबो दुखु मोनदों, आंबो पार्सनेलि आंबो दुखु मोनदों। जों दुखु मोननायखौ फोरमायो। दा जोङो दा नैबे माबायाव ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय केसावबो जों दा नुनो मोनदों जे जों नब सरनियाखौ माने फेजेननो हाबाय। बेखौ जोङो एमपि माने कन्टेस्ट खालामनो माने नागिरनायनिफ्राय जों बादा होनो हाबाय। बे कन्टेस्ट खालामनो मोनलिया, बे रोखा जाबाय। दा खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे पृथ्वीराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नब सरनिया बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन। जाहाथे बे स्टेजसिम फैया, जों बेखौ नायनांगोन। आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रोङै दं दाबो। जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ। बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ। जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन। जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया, बेहा ST जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया। दा बे हिसाबै बे ST सार्टिफिकेट मोननानै कन्टेस्ट खालामनायनि बेहा माबा गैया, जयगथा गैया। जों बेखौ बिनि सार्टिफिकेटआ जुदि STब्ला जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जों नाजागोन। दा ओरैनो नैबे माखासे मानसिफोर दा ST सार्टिफिकेट लानानै दंखायो सरनियाफोरनिफ्राय, सोरबा लकर होन, सोरबा दास देखा होन। दा बिसोरखौनो जोङो दाननो थाखाय जों दा नाजागासिनो दं। सोरबा साख्रि लाखोनानै दं नामा, सोरबा गेस एजेन्सि लाखोनानै दं नामा। दा जोंनाव मोनसे रिपर्ट फैदों तामुलपुरनिफ्राय दारखुसिनिफ्राय सासे लकर होननाय बे गेस एजेन्सि लानानै दङ। दा बेखौ जों दाननो थाखाय दा जों हाइकर्टआवबो जोङो जाय माने माबा दंमोन, एप्लाइ खालामनाय दंमोन, ट्राइबेल जेनुइन ट्राइबेल जाय मोनाखै, दा बे चेलेन्ज खालामदों। दा बे चेलेन्ज खालामनाय हिसाबै जों बेखौ मदद खालामदों। मदद खालामनानै दा बे हाइकर्टआवबो थांबाय बियो। दा बेखौ दानहोनांगौ। जों बे दाननायनि थाखाय जों इसिबां हायो जों बेखौ मदद खालामगोन। आरो लोगोसे दा जोंना ट्राइबेल संघआ खोब भुल मावगासिनो दङ। बिथांमोना ट्राइबेल नङैफोरनो सार्टिफिकेट होनाय, बेनि थाखाय जों बिराद गिदिर प्रब्लेमाव जों गोलैगासिनो दङ। नैबे आरोबाव
रिसेन्टलि नै मदासिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थाखाय जायनाखि माने सरकारा बुंदों आसाम सरकारा दा बिनि सिगां माने ट्राइबेल संघआ जे सार्टिफिकेट होदों कयजन मानसिनो दा जों बेखौ प्रटेस्ट खालामो होहोआ होनो मोना आरो जों इतिमध्य जेराव बेबायदि माने इसु फैदों सार्टिफिकेट इलिगेल भाबै होनाय जों बेखौ दिनै प्रटेस्ट खालामदों दा प्रकुरियामाव सासे फैदों बिदिनो महेन्द्र मदाहि होननाय बे मदाहिया मदासिखौ होनना बुङो मदासि मदाहि सेम आरो बिसोर राजबंसि केटेगरियाव गोलैयो बिसोर अबिसि आसामाव बिसोरो माने 17 नाम्बार सिरियालाव अबिसि बिसोरो दा बिसोर अबिसि माने केटेगरियाव थाखानाय मानसिफ्रा खुनुदिन एसटि सार्टिफिकेट मोननो हाया दा बेनिनो आदिल फाखलारिया माने एसटि सार्टिफिकेट हरदोंमोन दा जों बेखौ अपज खालामदों आरो सार्कल अफिसारखौ जों बुंनानै बिनि माने माबाखौ जायनाखि हानि जायनाखि रेकर्ड बे हानि रेकर्डआव बे महेन्द्र मदाहिया बिदोंमोन जे राभा अरिजिन होननानै राभा अरिजिन हा रेकर्ड हरनांगौ होननानै दा जों माना खालामनायाव हराखै दा बिनि जायनाखि माबा बे रिभार्ट जाबाय बिनि सार्टिफिकेट आरोखि दा बेखौ बिनो हरफिननाय जाबाय बे एप्लाइ खालामनो हालिया दा जों बेखौनो खावलायनो लुबैयो ट्राइबेल संघआ जाहाथे बे रोखोम नङै मानसिनो ट्राइबेल सार्टिफिकेट होलाबाया जों बेखौ खावलायो ओरैनो जोंहा बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय आरो जों जाहाथे गोदानै आरोबाव प्रब्लेम जाहाथे जाबावा जों बेखौ ट्राइबेल संघखौ खावलायहरो क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।